खुलुमबाय बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं फुटवेयर फेक्टरियाव अर खामदों। बे जाथाया जादों मैया मंगलबार फुङाव दिल्लीनि नारेलायाव। मिथिनो मोननाय बादिब्ला बे गिदिर अर खामनाय जाथायाव सानै सुबुङा जिउ गोमानांदों होनना मिथिनो मोन्दों। दासिम फेक्टरि सिङाव थाबथाना थानाय सुबुंफोरनि गेजेराव 3 सुबुंफोरखौ रैखा खालामनो हाबाय होनना मिथिनो मोन्दों। आरोबाव माखासे सुबुंफ्रा सिङाव थाबथाना दंबावो होनना मिथिनो मोन्दों। अर खोमोरग्रा हानजाफ्रा बिसोर सुबुंफोरखौ रैखा खालामनो नाजागासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। नैथि रादाबाव दं 2 कौटिनि ड्राग्स हमदों। मिथिनो मोननाय बादिब्ला मणिपुरनि केन्डेल जिल्लानि मोनसे गामिनिफ्राय थांनाय समबारखालि 4.2 केजि वाइल्ड इयार्स टेब्लेटफोर आरो 150 ग्राम ब्राउन सुगार हमनो मोन्दों होनना आसाम राइफलनि पारामिलिटारि बिथांमोनहा फोरमायदों होनना मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव आरो रंजाथाव खौरां। मिथिनो मोननाय बादिब्ला बाक्सा जिल्लानि मेदाघाटनि प्रिन्सि बसुमतारिया थाइलेण्ड हादरनि पाटाया नोगोराव खुंजानाय इन्डियान्स इन्टारनेशनेल ग्रुप फिस सिजन 4 नि मोसानाय बादायलायनायाव ब्रन्जनि बान्था मोननो हादों आरो बियो दुलाराय बर' हारिनि थाखायनो गोग्गाथाव आरो रंजाथाव खौरां। ब्रैथि रादाबाव दं थांनाय 28 अक्ट'खालि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय साबकाथा पुलिस थानानि सिङाव थानाय खक्सागुरि गामियाव फालांगिरि एबा दाम्फार बिगोमा जितेन्द्र नार्जारीखौ माखासे सिनाय मोनै दुथां सुबुंफोरा नेट केल'नि नंखाय मुं लाना बुथारखोमानाय आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हायाव दखल खालामना न' लुनानै थाफैनाय मानसिफोरखौ सोरखारनि फारसेनिफ्राय थाबैनो इभिक्सन खालामनांगौनि दाबिजों इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेशन आफादनि आफादगिरि मार्कुस बसुमतारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव गोख्रों रावजों सोंखारिदों। लोगोसे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव हाबसनफैनायखौ होख्राङाब्ला ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआ जोबस्रांनो थांगासिनो दं होनना बिथाङा बुंबावो आरो केल'नि मुं लानानै जितेन्द्र नार्जारीखौ गाज्रि बुनायनि सायाव गोख्रोङै नायबिजिरना गोख्रों साजा होनांगौ होनना बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो। बाथि रादाबाव दं मोनसे फोसावनाय। सोरबा सरकारि बिबानगिरिया जुदि नोंथांनियाव साख्रिनि मुङाव एबा माबा मोनसे खामानिनि थाखाय घुस बियोब्ला थोंजों स्क्रिनाव होनाय मबाइल नम्बराव फोरमायहर। मख'जाथावदि गेना खान्थिनिफ्राय उदां खालामनायनि थांखिजों आसाम पुलिसआ फोसावदों बे नम्बरखौ होनना मिथिनो मोन्दों। द'थि रादाबाव दं निट आनजादाव उथ्रिनानै डिब्रुगड़ आसाम मेडिकेल कलेजाव MBBS फरायनो खाबु मोननाय बर'नि फिसा राजा बसुमतारिनो राङारि अनसुंथाइ गथायदों। मैया बर' थुनलाइ आफाद एबसु आरो UBPOजों लोगोसे गासै माहारियारि आफादफोरा बाहागो लादोंमोन होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि 1 नं महनपुर गामिनि रुंसारि आसिन बसुमतारि आरो मुस्लिमा उदांस्रि बसुमतारिनि सेथि फिसाज्ला मुस्रि राजा बसुमतारिया 419 नम्बर लानानै निट आनजादखौ उथ्रिनो हादोंमोन। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनाबो थुनानै ला जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।